नै लोगोफोर आंहा बाजारनिफ्राय अमा बेदरा सौफैबाय। नै आंना अमा बेदरखौ रुनानै लाग्रोनोसै। नै दिनैनि खाजाया जोंना लोगोफोर सौफैजोब्बाय। बिबु बिखा बिथै लगायनानै संनोसै आरो नै लोगोफोर बिथैया नै रुनानै लाग्रोनोसै। अमा रुनोसै लोगोफोर। अमाखौ रुबाय। नै अमा बेदर रुनाया जाबाय आंना लोगोफोर। आं बेखौ खांनोसै। ओमफ्राय बिबुबो बायदों आरो बै नैबे बिबुखौ रुफिननोसै आरो बिबु बिखा बेखौ रुफिननोसै। बेखौ बोखांनानै बोखांनानै लाजोब्बाय। मोननैखौबो जमा सुफैनोसै। बिबुखौ रुफिननोसै। मोजांखौ रुखांबाय आरो अमा बिबुखौ बेखौ रुफिनबाय। दा मोननैजों जमा सुनोसै। नै अमा बिबु रुनायाबो जाबाय लोगोफोर। मोजां जाबाय। नै आङो दा बेदरखौ रुखांनानै आराम सुनानै लाबाय आरो लोगोफोर। नै एबार संनो रेडि खालामनोसै। बानलु गोरान होनोसै। हाय एभ्रिवान, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नै आंहा अमा बेदर संनो नागिरदों। रुनानै लाखांबाय। नोंथांमोनखौ अमा बेदर लानानैनो बरायहरनाय थाबाय सनाफोर। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर। आङो दा नै संनो खावनो लाहार फाहार खालामसै। नै सामब्राम फानलु रेडि खालामबाय आङो। नायलांबाय था सनाफोर। नोंथांमोननिथिं संनाय खावनायखौनो एसे दिन्थिलांसैलाय स्रायनो। अमा बेदर संनोसै आङो सनाफोर। फानलु गोरान सायबाय। सायखांबाय। सामब्राम गुफुर होनोसै। सामब्राम गुफुरखौ सायबाय। सायखांजोब्बाय सनाफोर। नायलांबाय थादो आं संनोसै। लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बननि अरजोंसो संसै आं दिनै गेसाव संला बेदरखौ। नै अराबो जोंबाय। संनोसै लोगोफोर। नै साराय जानबाय। जि गोथाव संगोन आङो। अमा बिबु बिखा बिथै लगायनाय। ओमफ्राय थारुन ओंख्रि संगोन। नै बेदरखौ एवग्रोनोसै। आरो साराया दुंबाय। थाव होनोसै आङो। बांद्राय बुरजा होला थावखौ। अमा बेदरा गावहानो थाव दंखायो। सामब्राम खामनो थाखाय होबाय आरो। साराया दुंबाय आंना दा लोगोफोर। सामब्राम हरनोसै। बेदरखौबो हरखानोसै आङो। सामब्रामा दानोबा खामगोन। जब्ब' जायोबो हरखानोसैमोन। बिखा बिथै संनो। दा फानलु सामब्रामखौ देनोसै आरो। फानलु गोरान सामब्राम गुफुरखौ एवथ्रमनायावनो होखानोसै आं देनानै। गगा मोनलाबायनायखौ ज्रोम होनोसै आङो बेदरखौ। देनोसै। दा फानलु देनाया जाबाय आरो। आङो बेदर एवनायाव हरनोसै। खम थामफ्राम देथ'नो।
मस्ला मस्लि होनानै मोजां एवथ्रमखानोसै आङो। संख्रि हालदै दसे एवखाबाय नालाय हालदै हरबाय आरो दा हालदै एसे नांगौ। जिरा पाउडार गरम मस्ला पाउडार जिरा पाउडार होखाबाय दसे एवथ्रमनानै दै होनोसै लोगोफोर। आंना दा दै होजासिगोन लोगोफोर। फिसा फिसा जालायनाय एवबाय आरो थावा स्रेम स्रेम गलाय थाखाय जोलो जोलो। फानलु देनायनि दै होबाय आरो लोगोफोर। बिथैखौ दाहायसो होगोन दसे उनाव बियो मोजां मोनग्रोथोंसै नङाबा दानो लाथा खाजोबगोन मोनस्लाबनाय नङा बेदरा। दसे गोबाव खोबहाबखांनायनि उनावसो बिथैखौ होनानै संफिनगोन आं। बिदैखौबो दसे गोबाव संफिनगोन आरो दै होनानै। लोगोफोरनि आं दा बेदरखौ दै होनानै दोनबाय आरो अरखौ हांहां सुखादों आङो जि मोजांनो। गामिनि ओंख्रि नालाय लोगोफोर, गामिनि संनाय नै अरदाबावसो संबाय। लोगोफोरनि आंना दा थारुनजों नाथुर बानायदों आरो बेयो मोनबाय। थारुनजों नाथुरा आं एरनानै दिन्थिलायला, संनायखौबो दिन्थिला, भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जायो। खालि अमा बिबु बिखा संनायखौल' खिथानोसै। नैबे ना बाथोन, ना गोरलै गोरलैनि नैबेबो मोनबाय। बेदर गोनांखौ एसेल' बानायबाय आरो ना बाथोनखौ लोगोफोर। बिसोर ओंख्रिजों बाथोनजों मोनबाय आरो बेदरा मोनथ'वाखै। नोंथांमोननो बे थारुन ओंख्रि ना बाथोन संनायखौ दिन्थिला आङो, भिडिअआ गोलावद्राय जायो दिनैहाय दिन्थिथ'ला आरो डाइरेक्ट मोननायखौल' दिन्थिबाय सनाफोर। ओमफ्राय आङो अमाखौ अरदाबाव संदों। आंना अमा बेदरखौ गाव गोजा दै होनानै संनाया नै दैया रानबाय आरो आं बिथै होनानै संफिननोसै एबार। अमा बिथै होनानै बिथै होनानै गोसोम नुबाय ओंख्रिखौ। बिथै होनानै दै होफिननानै दसे गोबाव संफिनसै आं, नङाबा बिजानुआनो थैयो। बिथैयाथ' रुजाया नालाय, बेदरफोरखौथ' रुख'नानै गारजोबो, बिथैयाथ' रुजाया, ओंखायनो एसे दै होफिनबाय आं नै लोगोफोर। दसे गोबाव संनोसै आङो लोगोफोर। नै आंना दै होनानै संफिननाया नै दैया रानहांबाय। मस्ला मस्लि होफिनसै आङो, मस्ला मस्लि होफिनबाय। दुन्दिया हरनोसै, मस्ला मस्लि होखांबाय, खांनोसै लोगोफोर। खांनोसै, मोनजोबखासिगोन।
ओंखाम फुदों आंहा लोगोफोर ओंखाम जानोसै थारुन नाथुर अमा बेदर ना बाथोन आसार जोंहा आलु जोलै हाखावदों आंहा साहा फुदुंबाय लोगोफोर मोनाबिलिनि नै साहा लोंनोसैलाय साहाखौ लुखांबाय लोगोफोर साहा लोंसै साहा मोनाबिलिनि बाहेरायाव माखासे लोंबाय लोगोफोर मोनाबिलिनि साहा लोंबाय जोंहा दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों।